खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। हादोरनि गिबिसिन दै सिंनि आन्डार वाटार मेट्र' टानेलखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होबाय। मैया भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ एमपि बिसायख'थिखौ लानानै सोनाब बेंगल रायजोआव दावबायहैदोंमोन। बेवहायनो बिथाङा कलकातानि हुगली दैमानि 33 मिटार सिङाव गासै 520 मिटार लावथाइनि आन्डार वाटार मेट्र' टानेलखौ बेखेवनानै होयो। बे आन्डार वाटार मेट्र' टानेला कलकातानिफ्राय हावड़ाखौ 45 सेकेन्डआवनो फोनांजाबगोन आरो मेट्र' ट्रेनखौ अट'मेटिक आरो अपारेशनेल सिस्टेमजों बानायनाय जादों, जायनि खारथिया घन्टायाव 80 किल'मिटार/आवार। बे आन्डार वाटार मेट्र' टानेलखौ गासै 4,965 कौटि रां खरसा खालामनानै बानायनाय जादों। मैया मेट्र' टानेलखौ बेखेवनानै गाहाय मन्थ्रिया गावबो फरायसाफोरजों मेट्र' रेलआव दावबायफायो आरो भारत हादोरा जौगानायनि लामा फारसे थांनायखौ लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बिथाङा। जोंनो नांगौ गोग्गो सावस्रि फाहामथाय, जोंनो नांगौ पस्टमर्टमनि आबुं राहा, जोंनो नांगौ आबुं डक्टर। बेबादि गोख्रों स्ल'गान होनानै अख्रां गोमसारहोदों एबसुआ। क'क्राझार जिल्लानि क'क्राझार गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेबादि गोख्रों स्ल'गान होनायखौ नुनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंबिलिनि 10 बाजिनिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12 बाजिसिम बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों एबसुआ। बिथांमोनहा सोमावसारनाय बादियैब्ला क'क्राझार आर.एन.बि. हस्पिटालजों लोगोसे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गोग्गो सावस्रि फाहामथाय गैयैखौ नोजोर होनानै आरो मोजां फाहामथायनि खाबु गैयैखौ नुनानै 2 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादों। लोगोसे आबुं पस्टमर्टम खालामनांगौनिबो गोख्रों राहा लानो नांगौ होनना दाबि खालामदों बिथांमोनहा। मख'जाथावदि बे सोमावसारनायाव क'क्राझार जिल्ला एबसुजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, क'क्राझार जिल्ला हारिमु आफाद आरो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा खौरांगिरि मेलाव फैगौ लकसभा बिसायख'थि आरो बिपिएफ दोलोखौ लानानै माखासे बेरफुसार बिबुंथिफोर लाखियो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहानायनि जेबो चान्स गैला। थांनाय समाव बिपिएफ दोलोआ बिटिसिआव गाव सोरखाराव थासेयावबो देरहानो हायाखैमोन। अब्ला बे बाराव बिपिएफ दोलोआ सोरखारावबो गैलिया। बेखायनो बिपिएफ दोलोआ बे बारनि एमपि बिसायख'थियाव देरहानायनि जेबो लामा गैलिया। गामिफोराव बिपिएफनि मानसि नागिरब्लाबो मोननोनो थांलिया। खौरां बिजोंफोराव बिपिएफ दोलोखौ फोसावबाय थानायनि थाखायसो बिपिएफ दोलोआ जेन थेन थांनानै दं होननानै गोख्रों रावजों बुङो। बेजों लोगोसे आथिखालाव बिपिएफ दोलोआ मोजोमसेल'सै, जायखौ थुलुंगाखां होनो थाखाय बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा सम सम माखासे मिनिथाव बाथ्राफोर बुङो आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोन्नैबो बियाबाव एनडिए मित्र दोलोआनो गोबां भटनि फारागथियाव देरहागोन होननानै फोरमायथियो बिथां राजकुमार नार्जारिया। जाख्ल'दों आरो जाख्ल'दों सोलायनायनि स्ल'गान लानानै फैनाय इउपिपिएल सोरखारनि मेम्बार जिस्केल बरगयारिया। बेबादिनो मोनसे जाथाया नुजाथिदों। चिरां जिल्लानि थुक्राझार भिसिडिसिनि मेम्बार सिमन बरगयारि आरो बेंटल सेरफांगुरि भिसिडिसिनि मेम्बार जिस्केल बरगयारिनि जाख्ल'नायनि सायाव अजद। इउपिपिएलनि मेम्बारफोरा जाख्ल'नाय बादियैब्ला बेंटल सेरफांगुरि निजोरापारा गामिनि बिमला बसुमतारिनि PMAY-G न'खौ लुफुंनानै होगोन होनना दिनैसिम 2 बोसोर आबुं जालांबाय, नाथाय लुफुंनानै होआखै होनना गोख्रों अजद दैखांदों जाख्ल'जानाय नखरनि सोद्रोमाफोरा। थारैनो आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जाख्ल'नाय गैया होनना बुंनाया दिनै मानो PMAY-G न'नि बेले-बेजे जानाय थासारिखौ नुनो मोनदों होनना रायजो राजाफोरा खौरां बिजोंफोराव गोबां सावरायलायनायखौ नुनो मोनगासिनो दङ।
फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सोरखारनि गोदान स्किम एबा बिथांखि। बे बाराव लाइमोन सिख्ला फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सोरखारा गोदान बिथांखि फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया लखिमपुराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया रायजोनि गासैबो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि लाबोगोन होननानै बुंथिनानै होदों आरो बे बिथांखिनि गेजेरजोंनो फरायसुलिफोरा कलेजाव एडमिशन लानाय समाव आसाम सोरखारा मदद होगोन। रायजो सोरखारा लाबोनो थांखि लानाय बे बिथांखियानो जादों निजुत मयना। बिथांखिनि बागै गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बादियैब्ला बे बिथांखिनि गेजेरजों दानिफ्राय मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसुलिफोरा कलेजाव मुं थिसननायाव बेसेन होनांनाय नंलिया आरो लोगोसे मेट्रिक आनजाद उथ्रिसारनानै कलेजाव मुं थिसननाय फरायसुलिफोरनि थाखाय सोरखारा 10,000 रां होनाय जागोन। मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसुलिफोरनि अनगायैबो जायफोरा डिग्रीआव मुं थिसनगोन बिसोरबादि फरायसुलिफोरनोबो सोरखारा 12,500 रां खरसा होनाय जागोन। बे बिथांखिनि दारै 10 लाख लाइमोन सिख्लाफोरखौ बोसोरथामनि गेजेराव कलेजाव लांनायनि थांखि लादों सोरखारा। अदेबानि दानिफ्रायनो गुन गोनां आरो सोलोंथाइ गोनां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोरखारि साख्रिनि थाखायबो साननो गोनां जानाय नंलिया। मानो होनब्ला आसामाव माखासे थिसनथाइनि थाखाय माखासे लामा एबा खाबु होनाया ओंखारबाय होनना बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। तामुलपुर जिल्लायाव बिकासा जात्रानि गेजेरजों गोबां जौगालु खामानि बेखेवनाय जादों। आसाम सोरखारनि बिकासा जात्रानि गेजेरजों मैया सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लायाव गोबां जौगाथायनि हाबाफारि लानाय जायो। BTRनि चिफ प्रमद बर' आरो मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मनि नुजाथिनायाव मैया तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावख'नि न' लुफुंनायनि हा बावनाय हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनावनो तामुलपुर जिल्लानि सिङाव गासै 81 कौटि रां बाहायनानै जौगाथायनि गुबुन गुबुन खामानिखौबो बेखेवफानाय जायो। हाबाफारियाव नुजाथिफैनानै मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा इउपिपिएल आरो BJPआ मावनो लानाय खामानिफोरनि बागै फोरमायथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै माखासे बाथ्राफोर बुंथिदों। बिथाङा बुंथिनाय बादिब्ला MP बिसायख'थिनि उनावनो BPFनि सिनायथिया गोमालांसिगोन। क'क्राझार लकसभा बियाबाव BPF आरो नबकुमार सरनियाया समान सारियावनो थागोन। BPF आरो नबकुमार सरनियाया 1.5 निफ्राय 2 लाख भट मोनगोन। बिनिफ्राय बांसिन भट मोननाय नङा। नाथाय इउपिपिएल दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव गासै 6 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहासार जाथारगोन आरो फैगौ सानसे साननैनि गेजेरावनो क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होनाय जासिगोन होननानै बुंथियो मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा। नोंथांमोना रेस्टुरेन्ट, धाबा एबा हटेलफोराव ओंखाम जायो नामा? नोंथांमोना रेस्टुरेन्ट, धाबा एबा हटेलफोराव ओंखामफोर जायोब्ला सांग्रांथि जा, नङाब्ला नोंथांमोनहाबो खैफोदाव गोग्लैनोबो हागौ। बेबादिनो गुरुग्रामाव मोनसे गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव मोनसे रेस्टुरेन्टाव ओंखाम जानानै 7 सुबुंफोरा थै गोबानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला हारियाना रायजोनि गुरुग्रामनि ला फरेस्टा केफेआव नखरसेनिनो 7 सुबुंफोरा ओंखाम जानो थाखाय हाबदोंमोन आरो ओंखामखौ जाखांनायनि उनाव खुगाखौ फ्रेस खालामनो थाखाय रेस्टुरेन्टनि सासे वेटारआ फ्रेशनार लाबोनानै जानो थाखाय होफैदोंमोन। माउथ फ्रेशनारखौ जाखांनायनि दान्दिसे उनावनो गासैबो सहायनो हायै जानानै गाबख्रावखाङो आरो थै गोबानो हमो आरो दान्दिसे उनावनो गासैबो सिरियास थासारियाव गोग्लैनो हमो, जायखौ फाहामथायनि थाखाय गुरुग्रामनि गावारि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो आरो 3 सुबुङा गोब्राबथार थासारियाव दं, जायखौ ICUआव दोननो गोनां जादों होननानैबो मिथिनो हादों। बे जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा रेस्टुरेन्टनि बेरेखा मोनसे गसर होनाय जायो, जायखौ लानानै गुरुग्राम पुलिस बिफानआ रेस्टुरेन्टखौ सिज खालामनानै गोख्रों नायबिजिरगासिनो दं। पुलिसनि नायबिजिरनाय आरो डक्टरा फोरमायथिनाय बादिब्ला रेस्टुरेन्टनि वेटारआ माउथ फ्रेशनारनि जायगायाव ड्राइ आइससो जानो थाखाय होफैदोंमोन, जाय आइसखौ जायोब्ला जोंनि देहाया गोबां खहा जायो।
मख'नो गोनांदि ड्राई आइसखौ कार्बन डाइ अक्साइड गेसनि दारै बानायनाय जायो, जायखौ अर खोमोरनो थाखायसो बाहायनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनाबो माउथ फ्रेशनार जायोब्ला सांग्रां जानाया गोनांथि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।